गिबियाव बयखौबो बिएन बड' निउस चेनेलाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गसाइगावआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जाब्रबथाय जानाय जायगायावनो सासे सुबुंनि जिउ गोमायो आरो 3 सुबुंनि गोब्राब जोखोम जायो। गसाइगाव नोगोरजों नांजाबनानै थानाय 30 नं माहारियारि राजा लामायाव मैया बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया जायो। बे जाब्रबथाया बाइकजों बाइक सौग्रावलायनायाव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ 2 नं गलादांगि गामिनि थागिबि बिमल बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालिसिम लाङो। बिटिआर ओनसोलनि गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशन बेखेवदों। सुपार 50 मेडिकेल, सुपार 50 इन्जिनियारिं, सुपार 50 एपिएससि, सुपार 50 इउपिएससिनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमरज्योति बर्मनजों लोगोसे डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ सुपार 50 कचिंनि फोसावथायखौ फोसावना होयो। बेनि रेजिस्ट्रेसन खालामनाय सम सिमाया 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै 30 एप्रिलसिम थागोन। बे आनजादा फैगौ 13 मेआव जागोन। आसाम सरकारा आइजोफोरनि थाखाय होनाय अरुंधति सना बिथांखिया मैयानिफ्राय बन्द जाबाय। 2019 निफ्राय 2020 रांखान्थि बोसोराव रायजो सरकारा बे बिथांखिखौ लाबोदोंमोन। बे बिथांखिनि गेजेरजों सरकारा सना बायनो 40,000 रां होदोंमोन। बे बिथांखिखौ 3 बोसोरनि गेजेरावनो बन्द खालामो। बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा बे बिथांखिखौ बेखेवना होदोंमोन। थांनाय 27 फेब्रुआरि खालि सरकारा फोसावना होनायनि गेजेरजों बेखौ मिथिहोनाय जादोंमोन। गोबां अखा हानो हागौ रायजोआव सानबासिम आसामनि गुबुन गुबुन जायगायाव बार अखा फैनो हागौ होनना बोथोर बिगियाना बुंदों। सनिबारनिफ्राय बुधबारसिम फैनो हागौ होनना मिथिहोयो। आसामावल' नङा, सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरावबो हागोन। अरुणाचल, मेघालय, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम, त्रिपुरा आरो सिक्किमनि गुबुन गुबुन बाहागोआव हानो हागौ होनना मिथिहोदों बोथोर बिगियाना। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।